खुलुमबाय अनलायग्राफोर दिनै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिनि गेजेरजों नुजाफैनो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेनिखायनो आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोना साफ्रोमनोबो आङो बिलाइ हरबाय गोजोन्थों खुलुमबाय अनलायग्राफोर दिनै बे सावगारिजों नोंथांमोननो जाय रादाबखौ लाबोदों बे रादाबानो जादों बे 2025 मायथाइनिनो 7 सेप्तेम्बराव नख्राङाव बेबायदिनो अखाफोरा थैजों समान गोजा जानाय बिनि सोमोन्दै जों गोबांथार निउसफोरनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों टिभि आरो पेपारफोरनि गेजेरजों गोबांथार जोङो भाइराल जानायफोरखौ नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों बे समाव गोबां माखासे सुबुंफोरा जानो हागौ बिथांमोना सोरबा गिनाय फैदों आरो बे जाथायफ्रा एबा बे जायगाना बबे जायगायाव बुहुमनि गेजेराव बबे हादराव बबे स्टेटआव गोहोम गोलैगोन बेखौ लानानैबो गोबां जोंनि गेजेराव सोंलु सिखारदों अनलायग्राफोर बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि मिथिहोलांगोन दिनै आं बेखौनो मिथिनो लुबैदों नंगौ अनलायग्राफोर दिनै जोङो बे जाथायानो जादों अनलायग्राफोर बेखौ बुङो जोङो चन्द्रग्रहण एबा जेरै लुनार इक्लिप्स आरो जायखौ जोङो गोलेर मन'नाय जाय गोलेर मन'नाया बर'नि रावै आरो बेखौनो बुङो हारसानि रावै चन्द्रग्रहण आरो बे चन्द्रग्रहणआ दिनै बियो बुहुमनि साया गोग्लैनानै अब्ला बे समाव बे अखाफोरा बेबायदि खोमसि जागोन आरो लासैनो बेबायदि थैनि समान गोजा जागोन जेरै गोथार बोसोन बाइबेलावबो जों फरायना मोन्दों ज'एल नबीनि 2 बालामनि 36 सेरियाव फोरबोनि बे महान आरो बे गिथावथाव दिना सफैनाय सिगां साना खोमसि जागोन आरो अखाफोरा थैनि समान जास्लायगोन बेनिखायनो बे बोसोनफ्रा गोथार बाइबेलाव गासैबो हाजार बोसोरनि सिगां बे गासैबो लिरनानै गालांदों मानोना बे फैगौ बोथोरफ्रा एबा इसोरनि फैनाय समा खाथि जाबाय बेफोरखौ लानानै दिनै जों बेखौ मिथिदों नाथाय बाहाय जोंहा गिनांगौ नङा बबेखानि जों गाव गावनि जिउखौ बेफोरबायदि मिथिंगानि जाथायफोर आरो बेफोरबायदि हांखोफ्रा जोंखौ फोरबोनियाव खाथियाव थानो थाखाय जोंखौ गोथारै जिउ दानो थाखाय बेफोर हांखोफोरखौ जोंनो होदों अनजागा लोगोफोर दिनै आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो मोनसे फोरमायबावनो लुबैदों जाय सोंलुफ्रा जोंनि गेजेराव आरो बे भाइरालफ्रा जागासिनो दं जेरै जों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे प्रफेसिफोरनि माखासे बिथांमोना गावसोरखौनो इसोर बायदि खालामनानै आरो गावखौनो सासे गोजौ खालामनानै बेबायदि माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों जों बिथांमोनखौ फोसावनायखौ खोनानाय एबा भाइरेल जानायखौ जों नुगासिनो बे फोसावनाया मा बेलाय बे फोसावनाया बेनोदि बे बोसोरनि 2025 मायथाइनिनो 24 सेप्तेम्बराव जिसु ख्रीष्टआ सोरगोनिफ्राय फैनानै गावनि फोथायग्रा गावनि अनजायग्राफोरखौल' लांसिगोन आरो बे बुहुमाव गासैबो पापीफ्रा गालांजागोन आरो गोबां सैनो नांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै गोबां सोरबा गिखांनाय फैदों नाथाय अनजायगा लोगोफोर जों बाहाय बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो फोथायनांगौ बे नङा अनजायगाफोर नाथाय बबे समाव फैगोन माब्ला फैगोन बिनि सोमोन्दै जों मालाबाबो गोथार बाइबेलाव जों मोनाखै मानोना अनजायगाफोर जेरै जोङो गोथार बाइबेलनि गेजेरजों जों मिथिनो मोनो जाय गोथार बाइबेलाव फोरबोआ जेरै फैनायनि सिगां अनजायगाफोर बे फैयोब्ला बबे समाव सोरगोनि आरफाबो मिथिया आरो बे समाव बिफाल' मिथिगौ बेनिखायनो बे बिफाल' मिथिनाय बे सम आरो बोथोरखौ रावबो जेरै आं एबा नों सोरबा प्रफेसि सोरबा इसोरनि बोर मोननाय बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुंनो हाया उमुक थारिखआव बै थारिखआव बे दिनाव बे थारिख आरो समखौ रावबो बुंनो हाया जोंनि जिउआव माब्ला बे समनिफ्राय रुंसारि जालायगोन बेखौबो जों बुंस'नो हाया बेनिखायनो जाय बिथांमोना बेबायदिनो गोरोन्थि फोसावदोंब्ला इसोरा बिथांमोनखौ मानोना बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरजों गोबां जोंनि गेजेराव सौथुलायनाय फैदों आरो बे दिनै जोंनि गेजेर बे सौथुलनि गेजेरजों सोरबा गिखांनाय फैदों बेखायनो अनजायगाफोर आं नोंथांमोननो फारि फारि गोथार बोसोननि गेजेरजों आरोबाव नोंथांमोननो फोरमायलायनो आवगायलायसो फैदो जों नायलांबावदिनि अनजायगा लोगोफोर माथाइनि 24 बालामनि 36 सेरियाव बुंदों बे दिन आरो बे मुगाया माब्ला सफैगोन बिफाखौ नागारनानै रावबो मिथिया सोरगोनि आरफोरफ्राबो मिथिया अनजायगा लोगोफोर अब्ला दिनै फोरबोनि बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों मानोना बे समा माब्ला जागोन आरो बे मुगाया माब्ला सफैगोन बेखौ सोर मिथिगौ बिफा इसोराल' मिथिगौ होननानै जोंनो फोरमायदों आरो सोरगोनि बै आरफफ्राबो जों जेरै जाय आरफफोरखौ मिथियो गाब्रिएल आरफ माइकेल आरफ राफेल आरफ जेरै गोबां आरफफोर खौथि आरफफ्राबो दिनै बिफानि एबा जिसुनि फैनाय नैथि समखौ बिसोरबो मिथिया
सासे बिफा इसोराल' बेखौ मिथिगौ बेखायनो अन्धगा लोगोफोर दिनै जोङो बै सुबुंनि फोरमायनाय जे जिसु ख्रीष्टआ बे 2025 मायथाइनि 24 सेप्तेम्बराव बियो बुहुमाव फैसिगोन हादरनि मानसिफोरखौ गोथारफोरखौ लांनो फैसिगोन आरो पापीफोरखौ साजा होसिगोन बेजों अन्धगाफोर जों बिथांमोननि बे बुंनाय बाथ्राफोरजों जों सौथुन नाङा अन्धगा लोगोफोर जुदि बे बोथोराव जायाब्ला बे 24 सेप्तेम्बराव जुदि बेबायदि बिसोरनि फोरमायनाय एबा बुंनाय बायदिब्ला अब्ला अन्धगाफोर गोबां मानसिफोरखौ सौथु होदों बे जोंनि इसोरखौ नंखाय होननानै फोरमायनो थाखाय बिथांमोना बेदि फोसावदों जिसुखौ नंखाय इसोर होननानै मिथिनो थाखाय बिथांमोना जानांगौ बेखौ फोसावदों आरो मालाबाबो जिसुआ बेबायदि बुङाखै बे गाबोन फैगोन दिनै फैगोन एबा बै थारिखआव फैगोन माब्लाबाबो बेबायदि जों गोथार बोथोराव मिथियाखै दानो जों मिथिनो मोनबाय माथाइनि 24 बालामनि 32 सिराव बे दिन आरो मुगाया माब्ला फैगोन बिफाखौ नागारनाय रावबो मिथिया सोरगोनि आरफाबो मिथिया अन्धगा लोगोफोर दिनै जोंनि गोथार बोसोनखौ जों फोथाय फोरबोनि फैनाय समा दिनैबो एबा गाबोनबो जानांगौ नाथाय बे सम आरो बोथोर आरो थारिख एबा मुगाखौ बे फोरमायाखै नाथाय बिथांमोना जुदि बे सम आरो बोथोर थारिखखौ फोरमायदोंब्ला अन्धगाफोर जों बेनिफ्राय मिथि मोनो बिथांमोना इसोरनिफ्रायबो देरसिन मानोना बिथांमोना गावखौनो गेदेर खालामनानै जानो हागौ इसोरनि बोर मोननाय होननानै बिथांमोना गोबां मानसिफोरखौ आन्दायहोनाय अन्धगा लोगोफोर बिथांमोना जिसुनि बेरेखा हाबा मावदों बिथांमोना गोथार जोंनि हेंथायै हाबा मावदों मानोना अन्धगा लोगोफोर गोबां बे हादोराव नंखाय नाबिफोर फैगोन बेफोरखौसो बुंदों नंखाय नाबिफोर दिनै बिसोरो गावसोरखौ फोथायजानो लुबैनानै गोबां मानसिखौ आन्दायदों आरो जों गोबांथार समाव बै समाव खोनानो मोन्दों बै समाव सायनायावलायनो इसोरा एबा जिसुआ फैबाय बे नैथि फैनाया फैबाय बे सासे हिन्जावनि महरैसो फैदों आरो जों बेखौनो मिथिनो मोनदों माखासे नागालेण्डनि बिदा फंबायफ्रा आंनो फोरमायहरदों जि बे जाय सायनायाव फैनाय जिसुआ नागालेण्डआवबो फैदों आरो बे जिसुआ हिन्जावनि रुपैसो फैदों होननानै बेफोरबायदि गोबां नंखाय नाबिफोर फैनाय बेफोरखौ लानानै जेरै जोबनाय बोथोराव फैगोन बेनिखायनो जों बेहाय आन्दायनांगौ बे नङा बेखायनो अन्धगाफोर जिसुनि फैनाय समा माब्ला फैगोन जों बेखौ मिथिया बेखायनो फैदो जों बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ लानानै जों आन्दायनो नांगौ बे नङा जुदि फैयामोनब्ला जुदि बे 24 सेप्तेम्बराव जुदि फैयाब्ला अब्ला मा जागोन बिथांमोना अब्ला बिथांखौ जों फोथायगोन अन्धगा लोगोफोर बेनिखायनो जोङो बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ लायाजासेनो जों गावनि जिउआव फोरबोखौ फोथायनानै खुलुमनानै गोथारै जिउ दानानै आवगायलांबाय थादिनि मानोना जोंनि इसोरा गोथां इसोर बे थगायग्रा नङा बे नंखाय बुंग्रा नङा बे आंनो नंगौ आरो गोथाङा आंजों नङाबा रावबो बिफानो सहायनो हाया जेरै फोरबोनि बे गोथां बोसोना जोंखौ नंगौ आरो गोथां बिनाव जों फोथायदो फैदो अन्धगाफोर नैबे समाव आंनि बे बुंनायखौ लानानै बायनो फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों आरोबाव अन्धगा लोगोफोर नायदो जायनि बे 2 पिटरनि 10 बालाबनिफ्राय जों फरायब्ला बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों आन्थाय फोरबोनि दिना सिखाव बायदि फैगोन बे दिनाव नख्रांफ्रा गोम गोम सोगोमनानै गोमोरलांगोन जाखांजेननाय मुवाफ्रा सावस्रोन जानानै आवलिगोन पृथिबि आरो बेयाव थानाय मानसिफ्रा खामजोब जागोन अन्धगाफोर नैबे फोरबोनि गोथार बोसोना जोंखौ मा फोरमायबावदों मानोना जों रावबो मिथिया सिखावा बबे समाव जोंनि न'आव फैगोन बे माब्ला जोंनि न'आव हाबगोन आरो बे माला सना रुफा धोन दौलत लाना थांगोन रावबो सिखावा सोरबा बिगोमानो बे गाव जेबोबो खबर हरा बेबायदिनो अन्धगाफोर नैबे सिखावजों रुजुनानै जेरै गोथार बोसोनाव जों मिथिनो मोनदों जिसुनि फैनाय समाबो बे सिखाव बादि नङादि जिसुआ सिखाव नाथाय बे सिखावजों मोनसे रुजुनाय एबा फिदिंनाय बाथ्रा बेनिखायनो जोंबो मिथिया बबे समाव बे जोबनाय बोथोरा माब्ला जागोन नाथाय बे दिनाव नख्रांफ्रा मा जागोन गोम गोम सोगोमजागोन आरो बे समाव गोमोलांजोबगोन जाखांजानाय मुवाफोर दं बेफोरबो जेरै आवलिजोबगोन पृथिबियाव थानाय मानसिफ्रा गासिबो खामजोबगोन मानोना फोरबोनि बे फैनाय समाव बेबायदि जाथाया जागोन बेखायनो अन्धगा लोगोफोर जों दिनै बे फोरबोनि बोसोनफोरखौ लानानै जों अरायसम जिउआव गोथारै जिउ दादिनि संसारनि लुबैनाय इनाय अनागारि होसोनाय मुखैनाय जिनाहारि सिखाव दाखार लोंग्लानाय जाग्लानाय फेग्लुंनाय थगायनाय लांसुनिया बेफोर गासैनिफ्राय गोजानाव थानानै जों दिनै बे फोरबोनि बोसोनजों जिउ दादिनि नाथाय अन्धगा लोगोफोर नाथाय नैबे आरोबाव जोङो फोरमायबावदों जाय दिनै
बे 2025 मायथाइनि 24 सेप्तेम्बराव जिसुआ फैगोन नाथाय बेहायल' जोङो सौथुनो नांगौ बे नङा नाथाय दिनै आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो नाथाय बे बोसोना जोंखौ सौथुर होदों आरो बे बोसोनजों जोंखौ आन्दायहोनो नागिरदों नाथाय फोरबोआ जोंखौ बेबायदि बुङाखै आन्दायगालिगाफोर बेखायनो नोंथांमोना आरोबाव खोनासंबाव थारैनो बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों आरोबाव फोरमायबावदों माथाइनि 24 बालामनि 29 सेराव बे निदाननि दिनफ्रा जोबनानै साना सोमलांगोन आरो अखाफोरा गावनि जोंनायखौ होनाय नङा आरो हाथरखिफ्राबो नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन इसोरनि बे गेदेर सोमोनांथाव इसोरनि बे गेदेर महान मावनायफ्रा जोंजों अरायसम थाफ्लाबाय थागोन अनजाग्रा आइ आफाफोर बिदा फंबाय बिनानावफोर जेब्ला निदान आरो बोथोरा सौफैनायनि सिगां जोंनो नैबे गोथार बोसोना जोंखौ मा फोरमायदों बे निदाननि दिनफ्रा सौफैनायनि साना बे समाव सोमलांगोन सौफैनायनि सिगां अखाफोरा बे गावनि जोंनायफोरखौ होनाय नङा अब्ला बेजोंनो जों मिथिनो मोनबाय अनदायगाफोर इसोरनि बै नैथि फैनाय जिसुनि फैनाय समा आरो बेखौनो फोरमायदों बेनिखायनो अनदायगाफोर जिसुनि बे नैथि फैनाय समखौ जोङो माब्ला फैगोन रावबो मिथिया नाथाय नैबे बोथोरफ्रा जोंखौ खाथिसै होननानै जोंखौ सिरिमोना थानो थोनगासिनो दं आरोबाव जोंनो जलनाबनि 3 बालामनि 15 सेराव जोंखौ फोरबोआ मा फोरमायदों सान अखाफोरा खोमसि जादोंसै आरो हाथरखिफ्रा स्रां होआलाबानो थादों बेबायदिनो जोबनाय बोथोरजोंनो जोंखौ मिथिहोनायाव अनदायगाफोर बेसे गेदेर अनसुला जोंनि इसोरा बे इसोरा गोथार बाइबेलनि गेजेरजों जोंखौ सिरि मोनदों बेनिखायनो अनदायगाफोर नैबे बोथोरफ्रा जोंखौ फोरबोनि खाथियाव थानो थिनदों सान अखाफोरा खोमसि जादोंसै आरो हाथरखिफ्राबो स्रां होआलाबानो थादों मानोना फोरबोनि फैनाय समाव बे गासैबो सान अखाफोरा सिरि जाजोबगोन खोमसि जाजोबगोन अब्ला बे समा माब्ला जागोन बेखौ रावबो मिथिया बेखायनो नैबे मोनफा मोनफा हांखोफ्रा जोंखौ फोरबोजों गले गले थानो थाखाय जोंखौ फोरमायदों जलनाबनि 2 बालामनि 30 सेराव जोंखौ फोरबोआ मा फोरमायबावदों आङो नख्रां आरो पृथिबियाव आसरित चिनफोर बे जाबाय थै अर उखुन्दैनि अवासंफोर दिन्थिगोन नायदो अनदायगाफोर फोरबोनि बे सिनफोरजों फोरबोनि बे फोरमायनायफोरजों जोंनि नैबे इसोरनि फैनाय समफोरखौ लानानै जोंनो मिथिहोदों बेनिखायनो अनदायगाफोर बे गासैबो होनाय सिनफ्रानो जादों सिगाङावनो गासैबो फोरमायखाजोबनाय बेखायनो जों बाहाय गिनांगौ नङा बबेखानि जों गावखौ इसोरनि फिसाफोर अनजालु अनजालि फिसाफोर जानो थाखायसो जोंनो बे गासैबो हांखोफ्रा जोंखौ दिन्थिदों गोथार बोसोना जोंनो आरोबाव बेजोंनो फोरमायदों जलनाबनि 2 बालामनि 2 सेराव जों आवगायलांनो खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन नखा जोमैनाय आरो जोमै गोसोम खोबनायनि दिन हाजोफोरनि सायाव फुंनि जारांरां रंनि समान जरगोरा मोनसे गेदेर हानजाया सफैबाय गोदोनिफ्राय जेब्लाबो बेबायदि जाफेराखै एबा उननि फिरियावबो बेबायदि जाबोनाय नंलिया अनदायगाफोर दिनै बेजों जोंखौ मा फोरमायदों मानो नैबे बोथोरनि खाथिखौ जोंजों मिथिहोदों मानो बे समा सफैबाय मानोना बे बोथोरा जेब्ला सफैगोन बे बोथोरा जोंखौ सिरि मोननो थिनदों आरो बेबायदि जाबावनाय नंलिया मानोना अनदायगाफोर बेखायनो जोङो बे गोथार बोसोनजों जों इसोरनि खाथियाव अरायसम नांथाबदिनो अनदायगा लोगोफोर आरोबाव जों दा फै माखासे हादराव जे हादरफ्राव बबे जायगा हादराव बुहुमनि गेजेराव बबे हादराव बे चन्द्रग्रहणा गोहोम गोग्लैगोन जों मिथिना लानि जेरै एसिया इउरप आफ्रिका असिनिया रासिया आरो आन्टार्कटिका बे मोनद' हादराव जेरै बे चन्द्रग्रहण एबा बे गोलेर मन'नाया गोहोम गोग्लैगोन होननानै जोङो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों एबा जोङो पेपारि कागजजों जोङो नुनो एबा मिथिनो मोनदों अनदायगा लोगोफोर आरोबाव बेजों लोगोसे जोंनि बे भारत हादराव बबे जायगायाव बबे स्टेटआव दिनै बे चन्द्रग्रहणखौ जों नुनो मोनगोन एबा बे गोलेर मन'नायखौ जाय गोलेर मन'नाया थैजों समान गोजा जागोन आरो बे महरा माबायदि जोंनि थाखाय अनदायगाफोर बेनिखायनो जों मिथिना लानाया गाहाम सा भारतनि दिल्ली चन्डीगढ़ जयपुर आरो लखनऊ जेरै खोला भारताव आरो जोङो नुनो मोनगोन बे गोलेर मन'नायखौ मुम्बाइ आहमेदाबाद आरो पुने सा भारताव नुनो मोनगोन चेन्नाइ
बेंगालर हायद्राबाद आरो क'चि सानजा भारताव नुनो मोनगोन केलकाता भुबनेश्वर आसाम एबा गुवाहाटी अन्थाइ लोगोफोर दिनै बेजों लोगोसे जों आरोबाव मिथिबावनि भारताव चन्द्रग्रहण एबा गोलेर मावनाया माब्ला जागायजेनगोन आरो माब्ला जोबगोन बेनि सोमोन्दै जों मिथिनो लानाया गोनांथार भारताव 7 सेप्तेम्बरनि 9:58 जागायजेनगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो 8 सेप्तेम्बरनि मोनानि खावसे 1:22 बे जोबहैगोन आरो बे समाव थै बायदि अखाफोरा मोनानि 11 जों बेखौ नुनो मोनगोन भारतनि अनगायैबो 7 आरो 8 सेप्तेम्बराव चन्द्रग्रहण एबा गोलेर मावनाय जेरै सोनाब आमेरिका सा आमेरिका प्रशान्त लैथोमा आटलान्टिक लैथोमा इउरप एसिया अस्ट्रेलिया आफ्रिका आन्टार्कटिकायाव जों नुनो मोनगोन होननानै जों मिथिबाय अन्दायगाफोर बेनिखायनो जों दिनै बे गासैबो जागोनफोरखौ मिथिनानै जोंनि गोबां माखासे मानसिफ्रा नेनानै दं एबा बियो बावलिया बारा सम गैलिया बे गाबोननि गेजेराव बियो थैजों समान जानाय बे अखाफोरनि महरखौ एबा गोलेर मावनाय बे नुथायखौ जों नुनो मोनगोन बेजों लोगोसे अन्दायगाफोर नोंथांमोना बे गासै जाथाय एबा जागोनफोरखौ नुनानै जोङो मालाबाबो जिउआव गिखांनो नाङा गासैबो मिथिंगानि जाथायफ्रा बबेखानि जाखानांगौ दा जोङो फै अन्दायगाफोर गोथार बाइबेलनिफ्राय जों बे जागोनफोरनि सोमोन्दै एबा बे गासैखौ इसोरा सिगाङावनो जोंनो मिथिगोरों गोथार जिउनि बोलोजों जाय गोथार शास्त्रआव जोङो फरायना मोन्दों नोंथांमोना फारि फारि आरोबाव नेना थाबावदो